हेलो लोगोफोर खुलुमबाय नैबे आंनि गोदान भिडिअआव बयखौबो खनसे बरायहरनाय थाबावबाय स' दिनैनि भिडिअआ जोंहा माइ लामदों आरो आइया बर'ना गालांबाय ओमफ्राय बारियाव थांबाय सान्दुङाबो बिराद गोसा नै लोगोफोर नायलाय मोदानलायदों आङो बिदना होनांगौ आरो बेखौहाय मा खालामनानै थागोन सानबाय आरो ब्लगबो मा लाबोगोन साननानै ओमफ्राय हे बेखौनो गुसुं ब्लग लानोसै आं होननानै नोंसोरनो लाबोबाय आरो लोगोफोर अब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो माइ लामबाय थादोंमोन नै मोदानजोबदोंसो लोगोफोर आंनि मिनिया उन्दुदों आयो लोगोफोर आं सिम्फुजों थुखैलायो सोर सोर मावजिखौ थुखैयो कमेन्टआव खोन्थाहर आयो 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 मिनिया आयो ओंखाम जाबाय नोङो ओंखाम जाबाय साला बेदरजों नङाबानो जाया नोङो नायलाय खोमोना लोगोफोर बिराद साफा जायो सिम्फुजों थुखैबा माने बियो बिसिनायावबो गाखोयोना आंनियाव नोंखायनो नुदों बिराद खेलायो नै दे सिखारदो औ दे लोगोफोर नै नायाबो जा मोजां रानखाबाय एसे राननांबावगौ आरो रानथोंसै सो दाउआबो बिराद जायो नै लोगोफोर जोंहा खोमा बिबार जासिदों आरो ना आइया ओमफ्राय खानो होदों आं खानो रोङा नायलाय जाया नै जादोंखायो जोंहानि खाथि बारियाव खोमा बिबार लोगोफोर जि गोथाव जायो बयबो मिथिखायोना बयबो जाखायो नै आयै बेनो खोमा बिबारा नै लोगोफोर फिसा फिसा बायदि बिराद बारसोदों नायलाय लोगोफोर बिराद बागानसो बिसोरहा मेरला दं आइमोनहा बैयाव हनै बैयो खोमा बिबार गोजा आरोना खोमा बिफां गोजा जि जेव जेवखायो जोंहा आइया जासिदों ओमफ्राय आं खानो रोङाना गाबोनफोर जागोन र' फानबा दामबावसोनो आयै फानबा दामबावसोनो नै लोगोफोर इयावबो दंजोबो खोमा बिफां गोजा आरोना इयो नायलाय बिबारा हैनाय नुदों दा बेयो बिबारा नायलाय मेरला दं लोगोफोर जानोबा लांफैनो हागोन इयो ग्रिन नुहुरनाया लोगोफोर खोमा बिफां गोजा आरोना ओमफ्राय आइमोनहा बिराद दङ ओमफ्राय आंखौ खानो होदों आरो ओमफ्राय आं खानो रोङादि जिउ जानो गियो खाफेराखैदि ओमफ्राय आइया फैग्रोथोंसै ओमफ्राय खागोन र' जाय जोंनि ओरै खाथिनिफ्रायनो बिसोरहा खोमा बिफां गोजा आरो बिराद दंखायो नै लोगोफोर बिराद मोजां रानखाबायहाय आंना ना गोराना थास' बिबार गोरानजों जानोसै थास' आथिंजों जानोसै बिराद मोजां रानखाबाय ओइ मिनि फैनाङा दै नायलाय बेबो माबायदि गाबदों नायलाय जानो नोङो दाथ' खोमा बिबार जानायनि बोथोर नालाय जोंनिया लामायावनो बिराद लाम दंजोबो आरो जोंनि नङा आरो बिस्रा आयंमोनहादि ओरैहाय लामा र' दिन्थिनांनो नै लोगोफोर बेबो खोमा बिफां बिबार गोजा आरो बैबो हनै लाइन ओरैहाय गासैबो खोमा बिफां गोजा आरोना लोगोफोर दिनै आंनि ब्लगा न'आव मा दं बेखौ दिन्थिनायनिसो आरोना जेबो माबा गैया आरो भिडिअ बानायनायनि नलेज गैया आरो जेखौ मैनो दिन्थिलाबायनोसै लोगोफोर आंनि भिडिअआ ना बारा मोजां जाया आरोना मोजां जाया माने बारा एडिटिं बानायनो रोङाना आङो ओमफ्राय मबेयाव बानायनांगौ बेफोरखौ बारा मिथिया ओमफ्राय गाव हारसिंजों बनायो आरोना रावबो फोरोंग्राबो गैया हासबेन्ड दंबालाय फोरोंगौमोनदां ओमफ्राय बेबो गैया होमब्लाबो आङो आजकाल ब्लगफोरखौनो लालाबायो आरो आङो अब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन होननानै आसा थाबाय लोगोफोर बयबो लाइक खालामना होगोन होननानै लोगोफोर आबैया आंखौ मिनिबाय थादों आरो मा ब्लग लाबाय थायो नोङो होननानै मिनिबाय थादों आरो माथा गरम मोनदोंनो रे आंनि बुंबाय थानायखौ बखिबाय थानायखौ माने भिडिअआव बुंबाय थानायखौ माथा गरम हेन मोनदोंनो हो सोर
माने आं हेल' लोगोफोर होननायखौ माबोरैबा बुंनाय मोनदों आरो आबैबो नोंखौ देखायनो दे आं जोंनि आबै एक्ट्रिसखौ नै नुदों आबैया जोंहानिया लोगोफोर आबै नों बेसेबां बोसोर जाखो माथो खिथादो दे बेसेबां बोसोर जाखो होमबा 100 बोसोर जाबाय नोंले 100 ए लोगोफोर जोंनि आबैया 100 बोसोर जाबाय नालाय आबै होनबालाय आयु 100 बोसोरबालाय 100 बोसोर जाबाय नै लोगोफोर आबैया बियो जिबो दायो गासिबो दायो दै दासिमबो जि दायो लोगोफोर आंनि लोगोफ्रा नायदो आंनि आबैखौ दाबो दङ आरो 100 बोसोर जाबायनो नै दाबावगौसो आङो आयु मारै आबै इसानखौनो दाबावगौसो इसानखौ दाबावगौ ए लायना होफैनायबा दानालफोरखौ ए आबै नों दाबो गय जायो ने जायो दां बिराद गय जायो आबैया ओमफ्राय सादाखौबा जाला न' जानो हाला आबैया सादाखौ जाला लोगोफोर 100 बोसोर जाबायनो जोंनि आबैया दिगांदों नोङो लोगोफोर आं आइनि अमाखौ देखायनो नोंसिनो ओइ नैबे मासे ओमफ्राय बै मासे आरो नैबे मासे लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन आरोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो